मोजां मोसाखायो उन्दैफ्रा नालाय मेंबावानो जोंहा मेंनानै जाला ओमफ्राय हौवाफोरनिबो खननाय नांगौ खोमा बेजा दा लोगोफ्रा मोनफैलायबाय गथ'फोर माखाय मालाय हुस्रां बरिया आयै मालाय आयै नोंबो आयं दे मोसादो दे ओइ बिदा फंबाय जावजा हाथाय जालाल' नुलायबावो दे मोसाद' जोबथारनोसै क्या हो गया जोबखानोसै ना र' जोबखानोसै सोर गानो बेबा गामसाखौबा